क'क्राझार जिल्ला सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामायाव एक पेड़ मा के नाम मुंनि मोनसे बिफां गायनाय हाबाफारि बानजायदों। एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्ट बीटीसी फरेस्ट डिपार्टमेंट WTI आरो 135 इको टास्क फोर्सनि बानजायनायाव सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामानि सिङाव थानाय साम'खा दैसा साखाथियाव मिथिंगा आबहावा संरैखा गोग्गो लाखिनो बिफां गायनाय हाबाफारि लादों। हाबाफारियाव BTCनि डिस्ट्रिक्ट फरेस्ट अफिसार प्रदीप कुमार बावा, गौरां रेन्जनि रेन्जार मुस्रिमा शर्मिला बसुमतारी, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी, बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनस'नि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथांजों लोगोसे एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजीब नार्जारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। हाबाफारियाव बाहागो लानानै बिथांमोना खौरांनि सिगाङाव माखासे बिबुंथि लाखियो। दिनैहाय जोंनि नैबे साम'खा दै जिङावहाय जोङो मोनसे मोजां गावनि बिमानि फांसे बिफां गायनाय बे थांखिखौ लानानै जोंनि एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्ट, इको टास्क फोर्स आरो लोगोसे गौरां रेन्ज आरो झारबारि रेन्ज आरो WTI, WWF आरो जोंनि माखासे लकेल इन्टेलेक्चुवेल जों ज' जानानै दिनैहाय वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेआ जिहेतु 5 तारिखआव दा जोंनि BTC आव मोनसे सेन्ट्रेलि प्रग्रामखौ जोङो चिराङाव लानायखाय 5 तारिखआव चिराङाव जोङो गिदिर मोनसे बिफां गायनायनि हाबाफारिखौ लानायखाय जों एडभान्स नैबे हल्टुगाव डिभिजनावहाय जों दिनैनो जयैनो मोनसे मोजां बिफां गायनायनि हाबाफारिखौ लादिनि होननानै जों दिनै लानाय जादों। दा बेयावहाय नैबे मोनसे हिस्टरिकेल प्लेस बेयो जाबाय साम'खा दै। बे साम'खा दैयाबो मोनसे जोंनि बर' माहारिफोरनि थाखाय मोनसे मोजां गोसोखांजाथाव मोनसे दै। दा बेनिखायनो बे दैनि रुगुङावनो जोङो जिहेतु जोंहा गल्डेन लेंगुर दं आरो रिखा मोख्रा गोजा। दा बे जिब जुनारफ्रा माखासे बिफां लाइफांनि गेजेरजों थांनानै थायो। दा फिथाइ थायग्रा बिफांफोरखौ जोङो दिनै बे जायगायावहाय गायदों। दा जोङो खावलायनो गोसो जादों जोंनि BTCनि जेसेबां फरेस्ट बिभाग बा स्किल इन्सटिटिउसन दं बेबादिनो बयबो बिफां गायनानै बेबादि मोनसे जोंनि आबहावानि थाखाय मोजां मोनसे आबहावा लाबोनो थाखाय आङो बयखौबो खावलायदों दिनैनि दिननि गेजेरजों। दा दिनैहाय जायफ्रा जोंनि नैबे बिफां गायनायाव बाहागो लाबाय बिथांमोन साफ्रोमखौबो आङो गोजोननाय जासिदों आरो बिसेस जोंनि हल्टुगाव डिभिजननि डिभिजनेल फरेस्ट अफिसार DFO बिथाङाबो जोंजों लोगोसे लोगो लाफानानै बिफां गायनाय हाबाफारियाव जोंजों लोगोसे थाफानायखाय बिथांखौबो आङो रोजा रोजा हामबाय होनदों। दा जोङो बेबादिनो जोंनि NGO आरो इक'लजिकेल टास्क फोर्स आरो फरेस्ट जोङो जयेन्टलि बेबादि मोजां मोनसे हाबाफारिखौ लाबाय थानायनि गेजेरजों नैबे सिखना जोहोलाव नेशनेल पार्क बे हायुङारि हाग्रामाखौ जोङो माब्रैबा जोङो सोमखोर समायना खालामनो बे थांखिखौ लानानै जों मावलांबाय थागोन आरो बिफां गायनायनि समा जेसेसिम दङ बे समसिम जोङो बिफां गायनायखौ जोङो हाबाफारिखौ लाबाय थागोन होननानै जोङो थांखि लानाय जादों। दिनैहाय जोङो 4000सो बिफां जोङो बेयाव गायगोन। खावसेखौ जों गायखाबाय आरो खावसेखौ जोङो बेलासिसिम जों गायगोन। दा बेयावहाय जोङो समायना बे मोनसे बिफां बियो बुकुल होननानै बुङो। ओमफ्राय बिनिफ्राय जोङो आवजार आरो सिदा आरो लोगोसे जोंहा मा होनो आमलाइ आरो बेबादिनो थाइस्रि ओमफ्राय माखासे जिया बमा बेबादि बिफांखौ गायनानै जों बे जायगायावहाय माखासे बिफांनि फिथाइ थायग्राखौ जों गायनाय जादों। जिहेतु जोंहा गल्डेन लेंगुरा नैबे खाथियावनो बे दैनि खाथियावनो गल्डेन लेंगुरा थायो। दा बिथांमोननि जानायनि आदारनि थाखाय सहाय मोनगोन होननानै जों बिफांखौ गायनाय जादों। बिफांखौ गायो नाथाय जोथोन लानायाव बहुद खम नुनो मोनो। बेनि बेलायाव नोंथांमोना माबायदि जोथोन लागोन? दा बे बेलायावहाय जोङो मोनसे डिसिसन लादों। दिनैनिफ्रायनो जोंनि NGOनि जिहेतु एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्टनि अफिसा खाथि जानायखाय जों जेसेबां हायो दिनैनिफ्रायनो जोङो बे बिफांखौ नेनायनि बेब'स्थाखौ जों लागोन आरो साननै सानथामनि उनावनो जोङो बेखौ फेन्सिं होनानै जोङो बे बिफांखौ फोथांनायनि हाबाफारिखौबो जोङो लाखादों। दा बेनिखायनो जोंनो दिनै गायगोन आरो गाबोन समफोरनि गेजेरावनो जोङो बेहाय मोनसे बेरा होनायनि बेब'स्थाखौ जों लानो नागिरदों। প্ৰগ্ৰেম মানে আমাৰ যিটো NGO আছে তেওঁলোকে আগৰ পৰা তেনেকৈ কৰি আছে আমাৰ সহযোগত আৰু আমি এনেকৈ প্লেণ্টেশ্যন কৰি যাম। আৰু আমাৰ হ'ল আজিৰ এই প্লেণ্টেশ্যনটো হ'ল এক পেৰ মাকে নাম আৰু এইটো প্লেণ্টেশ্যন আপোনাৰ ৱৰ্ল্ড এনভাইৰনমেণ্ট ডে 5 জুনৰ পৰা আমাৰ কণ্টিনিউ চলি থাকিব। মানে NGOৰ সহযোগত, ইকো টাস্ক ফ'ৰ্চৰ সহযোগত, WTIৰ সহযোগত আমি এনেকৈ প্ৰায় কৰিয়েই গৈ থাকিম। মানে অকল এইখিনিতে নহয়, য'ত য'ত আমাৰ ডিগ্ৰেডেড ফৰেষ্ট আছে তাত আমাৰ যেনেকুৱা পুলি লাগে তেনেকুৱা পুলিবিলাক আমি ৰুই যাম বুলি মানে চিন্তা চৰ্চা কৰা হৈছে আৰু সেইটো কৰিম।
আজি কিমানমান পুলি ল'ব লাগে? আজি 2000কৈ ওপৰ হ'ব, 3-4 হাজাৰ হ'ব। কি কি গছ আছে? মিক্স প্লেণ্টেশ্যন আৰু আজাৰ আছে, ক্ৰছ, মহাগনি, নাহৰ, আমলখি, তেনেকৈ বিভিন্ন ধৰণৰ প্ৰজাতিৰ গছ ইয়াত ৰোৱা হৈছে, যিটো এটা মানে ৱেল এনিমেলৰ কাৰণেও মানে দৰকাৰ।